दिनै थारमाने खोथाया जाहैबाय गेजेराव मा जादोंमोन मानसिफ्रा सिगां समाव जोंनि जेनाखि हारिनि जेनाखि गेलेनायनि मोनसे कालचार गामि गामि बेराय नोङो मा नुगोन अबेबा गामियाव फुटबल जोनाय नुगोन अबेबा गामियाव काबादि गेलेनाय नुगोन अबेबा गामियाव भलिबल गेलेनाय नुगोन आरो एभ्रि गामियाव मोनफ्रोमबो गामियाव मोजां मोजां फुटबल ग्राउन्ड नुयो खिन्थु बेफोर कालचारा मा जाबाय थादोंमोन जोंनि गेजेराव लासै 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 गैया जालांबाय थादोंमोन नाथाय दा दिनै नैबे मोनसे सिचुएशनाव माखासे हमनानै ला नोङो स्पर्ट्स क्लाबफ्रा जिबायदि हमनानै ला नैबे राइन' स्पर्ट्स क्लाब फ्रम लाइब्रेरिया थाइखाजुरानिया इनिशिएटिभ लाबाय बेफोरबायदियाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ थारमाने लोब लोब बाहागो लाफिननायखौ नुदों नोंखायनो मा जानांगौ जोंनि गासैबो लकेलनि जोंनि क्लाबफोर बेफोर क्लाबफ्रा बेफोरबायदि जोलुरल' नङा जोलुर बादायलायनाय एखमबा काबादि बादायलायनाय एखमबा नोङो गान खननायनि बादायलायनाय बेफोरबायदि जेनाखि मोनसे जेनाखि जौगालु हाबाफारि बेफोरबायदियाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो लाबोनानै कम्पिटिशन खालामहोनांगौ आरो बेफोर कम्पिटिशननि गेजेरजोंनो सानसे समाव जोङो मा मोनगोन जोंनि नेशनेल इन्टारनेशनेल स्टेट प्लेयार जोङो बेफोरखौ मोननो हागोन मानो होनोबा गासैबो जेसेबां दिनै स्पर्ट्सनि जेनाखि गोजौ लेभेलनि थारमाने गोजौ थाखोआव गेलेग्रा ओंखारहैदों बेफोरो गासिबो गामि लेभेलनिफ्रायनो ओंखारहैजोबनाय दिनैथ' नुनो मोन्दों जायफोरनाखि साक्सेस जाहैदों बिसोरो थांनानै थानायनि प्रब्लेम जायाखै जायफ्रानाखि गेलेनायखौ गावनि केरियार होननानै साननानै लायाखै बाहाय 100% होथाबाखै बिसोरसो साक्सेस जायाखै जायफोरनाखि स्पर्ट्सखौ बा कालचारखौ जिखियानो जाया मानो 100% होनानै बेनो आंनि केरियार होननानै जायफोर सानदों बिसोरो साक्सेस जादों दिनै गेलेगिरिफोरखौ डाइरेक्ट नोङो हिमा दास मोनबायदिखौ डाइरेक्ट DSP होदों दिनै जोंनि मामोनलाय सन्जय लाभलिना बिसोरो नोङो डाइरेक्ट साख्रि मोनदों बर'नि गेजेरावबो नै दाख्लैसो नोङो साख्रि डाइरेक्ट मोनबाय सानै आरो दुर्गा बर'मोनहाथ' नोङो दिनै गेलेनानैनो माबा जानाय इस्टाब्लिश जानाय नोङो हलिचरन नार्जारि मोनहाथ' मा दिनै गेलेनानैनो इस्टाब्लिश जानाय केरियार दानाय नङा होमबा थारमाने बिसोरो मा साफा साफा गावनि गेलेनायखौनो गावनि खामानिखौनो केरियार होननानै बिथांमोना सानना लादों बिनि थाखाय साक्सेस जाहैदों जायफोरो ओरैबो थाङा खालामनानै लागोन बे आंनि केरियार जानो हागोन ना हाया कनफिउसाव थागोन बे जानाय नङा खिन्थु बेखौ जुदि जेब्ला 100% बे लानो हाबाय अब्ला बे जाफुंसारैनि बा केरियार जानो हायैनि थांनानै थानो हायैनि खोथा फैया सरकारनिफ्राय दिनै मानगोनां जोंनि चिफ सारनि दैदेननायाव बिथाङा गोबां सिमां नुदों जोंनि इयुथफोरखौ बोरैहाय पजिटिभ डाइरेक्सनजों लांनांगौ बिनि सोमोन्दै बिथाङा गोबां सिमां नुदों दिनै रायलायबाय थानाय जादों सारनि दैदेननायावनो काउन्सिल लिग मोनसे खुंनो हायो नामा होननानै दिनै BTC लेभेलाव जोङो स्पर्ट्स मिट खुंनो हायो नामा होननानै थारमाने बेफोर गासैबो जेनाखि बिथिं थारमाने पजिटिभ बिथिं बेफोरखौ जोङो एक्सप्लर खालामनानै जौगालु हाबाफारियाव जोङो लाइमोनफोरखौ बोरैहाय मोजां लामाजों जों दैदेनलांनो हायो बेखौ नायबाय थादों